Tè. Hello everyone, welcome back to my channel. Nay dini मोनसे गोदान भिडिअजों लोगोसे फिन खनसे बरायहरलाय थालायबाय। गिबियावनो बयनिसिमबो गोदान बोसोरनि माने बैसागुनि गाहाम हामलायनायखौ बयबो आंनि लोगोफोरनिसिम आंनि नायगिरि बिथांमोननिसिम बयनिसिमबो बावहरनाय थाबाय। ओमफ्राय बेसेबा गोबावनि उनावसो नै मोनसे ब्लग लानानै फैलायबाय आं। संक्रान्तियाव जानो गोखा गोखै मैगं खांनो ओंखारदोंमोन जों बे बिनानाव ओमफ्राय बे सासे आयं ओमफ्राय फुरा संक्रान्तिनिफ्रायनो माने बैसागनि 1 तारिखसिमनि ब्लगखौ लाबोजोबखाबाय आं। जुदि मोजां मोनो जोबजासे नायलांबानो जाबाय। होमबा थ'दो नायलांबाय थादो। आयंबो दङ नै ओरैजाय सासे फहलिया दङ। औ बहाय थाराय नागिरसै है मानसिफ्रा नागिरजोब्बाय जों मोनगोन ना मोनला रेडि जादों बिथाङा नोंनो होआ माथोंथ' आयं जय माता गंगा देवी जों गोदो मा खालामोमोन दुगैबाना बिब' फंबाय बिदानै ओमफ्राय जों मा खालामो ओरै बोखावबाय हा बिदि बोखावनानै ओमफ्राय बिदि दै बोहैनायावहाय नाम खालामा जेनेबा नाम खालामबाय मोनलायलायगोन ना मोनलायलाया बिदि हगारहरोब्रा ओमफ्राय ओरै गावस्राबाथाय गैला मोना बैयो हायथाखाया गेजेरनिया मोनसेल' ना मेरलाथार जंगल जंगल पता चला है चड्डी पहन के चड्डी पहन के उड़ चला है वाओ 너 핀파고 그리 말아 이거 이거 빠르시면 돼. 아이오니 아니야 근데 말래. 빠르시 비바. 네 암래. 네. 내 허락 가람나. labai. 토체. 자, 그마벨. 로로로. Dia teko. Oh. Cek. Ayo. Bố dong nङो Thailandआव. औ. मा होनो जंगल सफारि ना मा होनो बिदिखौ? जों माबा नागिरगासिनो. मा होनलाय? वाइल्ड पार्स मा होनोमोनलाय? मेन इन मेन. औ. बेसे बेसेबां खिथाद' बेसेबां फागायाव 10 थाखा माबाखौनो मैगंखौनो नागिरबाबो मोननो थांला जि बयबो नागिरहैयो ओमफ्राय सोरबा फाननो खाहैयोना ओमफ्राय जोंहा साथामजों लायबाय नालाय बेखौनो एखेबारे मोनसे फागा खालामथारबाय आरोखि ओमफ्राय बेखौनो फाननो नागिरहैदों मादों होननानै बुंबाय थादोंमोन ओमफ्राय 12थायानो जाजोबाखै खोमा ओमफ्राय न'आवहाय एसे खांफैबावबाय उनावहाय 12था जादों the next day दाबो जाया जोंना नै ओरैबायदि लेजि ना नै मैगंआबो अबाव थांनो रेडि जादों नों कहाँ जाना है हमें नों अबाव थांनो नागिरदों बासुगाव पहाड़ हाजोआव अबे हाजोआव दे बावखुंग्रि रेडि जाबाय नै गयसो जाबोदो आंहा बावखुंग्रि हाजो नायनोसै जोंबा बावखुंग्रि हाजो सेरनि अनजालि नों नामा होमबा चलो नायबाय थादो बेनिफ्राय थाबायदो सान्दुं गोसायाव इन्टारेस्ट मोनदों जोंनि बेलरा बावखुंग्रि हाजो गाखोबाय
बापरे मालाय एसे गोजौआव हो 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 सावफैबाय हाजोआव गाखोहैनायनि जेबो प्लेनिं गैयामोन माने हठात सानब्रबनायसो बै सासे न' खाथिनि बिजावजालिजों थांनोसै होननानै जोङो मायाव थांबाय 11थायावसो थांबाय जुदि हाजो गाखोथारनोबा फुंनि 6ता गाहामाव सहैयो मानसिफ्रा ओमफ्राय आंथ' गाखोनो गोसो गैया सान्दुंबो गोसा ओमफ्राय दाना थांबाय आयो मानसिजों मानसि हाद्रि गन्थंआवसो हाबनानै फैजोबबाय हाबाब ओरैबादि जेव एखेबारे लोमलालायनाय आरो ओमफ्राय गाखोआखिसै ओरैनो ससे थांनानै फैबाय ओमफ्राय माबा नायलाबायबाय ओरैनो एक्जिबिसनबो जेबो गैया ओरैनो दसे थाबाय ओमफ्राय जोङो फैफिनबाय फैनायावबो ओरैबायदि ट्रेफिक आयौ माने बेयाव थांनोबा बाइक बा स्कुटि बेनो बेस्ट माने एब्रे फैनो हायोना जोंनाथ' बाइक स्कुटिखासोमोन नालाय ओमफ्राय कारफ्रा ओरैबायदि जाम जानानै थायो ओमफ्राय जोङो फैबाय माबायाव गौराङाव दसे बेरायलांसै होननानै बेरायबोबाय आरो बावनो चलो ओंखारदो ओरैनो बिदि नालाय बेजोंसो ओंखारबावोनो अबहाय खारलांखो आयौ हास्ला सावफैबाय गौराङाव दुगैनो टिकेट ओंखारदो टिकेट थांनो ओंखारबाय जोङो हेपि गोजोन बैसागु मिस्टार इण्डिया गोजोन बैसागु बयनिसिमबो नै फुङावनो सिखारनानै दुगैखांनानै जयग' होग्राखौ फोसाबदों दिनै 1 थारिख नालाय बैसागनि ओमफ्राय जोङो पहर होनो नागिरदों नालाय आंहा ओंखाम संनायाव बेस्थ' ओंखायनो बेखौ मावग्रोदो होननानै बुंदों माबा होनो उदैफ्रानो देरब्रजोब्बाय उदै देरब्रबाय बेखौनो होननांगौ दे थाम दे हेपि बैसागु होनलाय हेपि बैसागु जों दिनै सिदा था आयौ हाय दलथा हेपि बैसागु बयनिसिमबो होनदो हेपि बैसागु बयनिसिमबो जों आबैमोननाव थांनो नागिरदों आबैमोनखौ खुलुमहैनोसै ओमफ्रायो जोङो बैसागुखौ बरायनोसै होमबा नायलांबाय थादो दिनैनि भिडिअखौ होन होमबा नायलांबाय थादो भिडिअखौ चलो होमबा थांनोसै आं दाख्लै गस्लाखौ दाख्लै दांदोंमोन आं आबैखौ होमबामोन फालथु गोजानाव खनसे मोनबाय थाया गस्ला गोदान गाननो बादों रेडि जानानै गायनो नोङो रेडि जानानै गायनो आलु नै खानाय बिबार लालायलायनानै बैसागुनि एसे दा लोंनांगौ नालाय ओंखायनो रेडि जाखादों रेडि पारफेक्ट जानानै दं आङो गोखाया मैयासो सुरु करो बोरा मोजां हो तीन सालिया मोजां लेखा रोंथारथों दे बयबो मोजां बुरजा लेखा रोंथारथों दे
Lalu apa? Ini nah, ini gutang gutang gutang. Ini. Cuk rel गाडी दुरा भन्दै. Manilah jam garla boleh. Kira henra. Aku nak online kan? Nai nasi saya sini. Acu bendeng. Hasago togude. Hasago togu. Foto shoot kalamnya pride. Dah foto sudah zakambai. Amrai tangga sih jeng Kira kiri kek sudah berne. Oh dah. Kira lah dam no. Kira. Oh. Kira kan nak kembali sini mana? Happy Waisagu to all. Follow and like and comment also. Sao vậy vậy? Chalo. Sao vậy vậy? Waisagu! Hello guys. Mama nih, jadi jai ma nih. Burai nih. Ini Dari no malik. Đừng vào á, mà cái gì chụp phim này này. Rồi. Ai, vui chơi vậy. Đây, chân cứ được. Rồi giờ mình không sao sẽ nông dân là bố trí sẵn hạt thơm sao cho khám hạt thơm Special dulu ya bisu brothers sisters ayo Goyo dong. Oma ini oma kecil ya. Oma tomato. Wow. Tasty. Oma kita selebrasi hotel. Wow, deh. Ini kemana tuh? Mau aja tuh. Musawa deh, minta musa. Ya, bilang gitu. Lama aku ngeblok kalam tadi dari situ.